दिनैनि बे हाबाफारिया 2025नि बोसोर गोदाननियाव जागायजेननाय हाबाफारि। दा बे हाबाफारियानो जाबाय 2025आव BTC election जागोन, एप्रिलाव जागोन। जोंनि बिसास बेयो आरो बेखौ सिस्टेमा थिनो। दानि सरकारा अलरेडि 5 इयार्स थांबाय फाइनान्सियेल इयार हिसाबै, ओंखायनो एप्रिलाव इलेक्सना जाथारगोन बेयो खाथां। बेनिखायनो जों जोंनि दावहाखौ जों जागायजेनबाय। फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो खमसे खम 25टानि बारा देरहानानै जोङो हारसिङै एबसोलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन, बे रोखा। बिनि थाखायनो जों दिनै बे दावहाखौ जागायजेनदों। आरो जोङो स्पेसियेलि इयुथ आरो BSU बे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसतखौ जों इयुनाव गोजों खालामनो थाखाय थांना थानायनि बेबस्था, सेल्फ एमप्लयमेन्टनि बेबस्था बेखौ खालामनो थाखाय जोङो जाहाथे जोंनि इयुथ्सफोरखौ जों आवगायलांनो हायो, बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै सिन्था खालामलायदों फैबाय थानाय सरकाराव जोङो जोंनि इयुथ्सफोरनि सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय बोसोराव 100 कौटि 100 कौटि जोङो 500 कौटि थाखा बाहायनानै जोंनि इयुथ्सफोरखौ जों सेल्फ एमप्लय खालामगोन। आइजोफोरनि थाखायबो सेल्फ एमप्लयमेन्ट खालामगोन। आरो जायफोर गरिब दुखिया बिथांमोननि थाखायबो बिथांमोननि बेफार बानिज्य, मैगं थाइगं फाननानै जानाय, दिनै ना फाननानै जानाय, दिनै माबा बन फाननानै जानाय बा बायदिसिना फिसा फिसा बिजनेस मावग्रा बिथांमोननि जाहाथे बिजनेसाबो मोजां जालाङो, बिनि थाखाय जोङो माने बिथांमोननो आर्थिक अनुदान, रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो जोङो बेबस्था लानो नागिरदों। दा बेबादिनो गोबां आरो मिसन आरो भिजन लानानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो देरहालांनानै रायजोनि थाखाय खामानि मावगोन। गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ, गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ, बेखौ जों थिग खालामगोन। BTR एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै। जे जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन, जों बेखौ मावफुंनानै लानांगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै NIT खौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो। मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन, होफैनो हायाखिसै। कच फेक्टरि जाबावनांगौमोन, होफैनो हायाखिसै। दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा, बायदिसिनानि खोथा दिनै बेफोर दिनै जाफुङाखिसै। दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन। आरो NDB फोरनि माखासे समस्याफोर दङ, केसनि समस्या, जेलनिफ्राय बख'नांगौ। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबथिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन। आरो मोनसे सनानि बड'लेण्ड, हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन, जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो, नङा होमबा? गल्डेन इरा, सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा। नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय आरो जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों, दिनै माने पारसेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय। दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार, मोनसे करापसन फ्रि सरकार, जेरखम हाग्रामा महिलारि सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव, आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 7 जिल्ला जाबाय। दा जेरावबो थां BPF खौ नांगौ, फुरानायानो मोजां। अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो। दा BTC आ नामावल'सो BTC, जेबो खामानियानो गैया। दा सरकारा गासिबो माबायोबा DC अफिसनिफ्राय जाजोबो, थारमाने BTC अफिसाव जेबो खामानि गैला। अरुणादयबाबो DC अफिसाव जागोन, माबा मोनसे खामानिबाबो DC अफिसावसो जाजोबो। दा हा हुनि खामानियाबो DC अफिसावसो जाजोबो, गोदो BTC अफिसावसो जायोमोन। दिनै सार्कोल अफिसारा, दिनै सासे मण्डला दिनै DC नि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा, एलटमेन्टनि खामानि मावा, नोंनि मिउटेसननि खामानि मावा, नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा। होमबा मा बुजियो? BTC आव जेबो गैला। दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय। दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ। ओंखायनो दिनै माने जाय मानसिया BTC खौ सोरजिदों, जाय मानसिया BTC खौ दादों, जाय BTC खौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों, बिथांनि आखाइजोंनो जोङो BTC खौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला। दिनै BTC ओनसोलाव थानाय बर', सावथाल, हारसा जेसेबां जाथि जनगस्थि दं, माइनरिटि दं, दा जेखि जाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो BPF खौ लुबैफिनदों, हाग्रामा महिलारि सारखौ सिफ जानो लुबैफिनदों। दिनै पर्बतजरा जिल्ला BPF दोलोनि लाइमोन आरो लोगोसे BPF नि फरायसा आफाद BSU नि मोननैबो आफादनि दिनै बावहाय जोङो मिटिं लिंदों। आरो बे मिटिङाव जोङो गोबां खोथाफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों जे फैबाय थानाय समाव BPF दोलोआ माबोरै देरहानांगौ आरो जोङो लाइमोन BPF हिसाबै जोङो मा मा खामानि मावनांगौ, बे खोथाफोरखौ लानानै दिनै बेवहाय गुवारै सावरायनाय जादों। आरो जोङो सानो पर्बतजरायाव मोनसेबो बेरेखा हान्जाया बेयाव गैया आरो गोख्रों नङा दङबाबो। दा बेवहाय जोंहा थाखानाय MCLA Munmun Brahma बायदेव बिथाङा माने फैबाय थानाय BTC council इलेक्सनाव गोबां बुरजा भट मोननानै देरहागोना रोखा जाबाय। पर्बतजरानि रायजो राजाफोरखौ UPPL सरकारा माने थगायबाय नालाय, दा बिथांमोना बुंदोंमोन जे पर्बतजरायाव मोनसे पलिटेकनिक कलेज गायसननाय जागोन होननानै, लामा दालां मावनाय जागोन, बावहाय स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जागोन, बायदिसिना गिदिर गिदिर खोथा बिथांमोना गावसोरनि इलेक्सननि समाव बेबायदि खोथा होदोंमोन आरो दिनै गावसोरनि खोथा होनायखौ गावसोरनो लाखिनो हायाखिसै आरोखि। दा थगायथारबाय नालाय, दा बिथांमोना बेबायदि पलिटेकनिक कलेजखौ गायसननो थाखायथ' समानो गैला, माला गायसनबावगोन? गावसिनि सरकारनि 5 बोसोर 5 बोसोर जानोसै, 3 मासनि उनाव इलेक्सन फैगासिनो दङ। दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना बिसोरनि बेबायदि थगायनायखौ माने दुखु मोनदों, गाज्रि मोनदों आरो मालाबाबो UPPL नो रायजो राजाफ्रा दिनै भट होनाय नंला आरो बावहाय BPF आनो जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै 100% रोखा जाबाय। आरो BTC ओनसोलाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो माने सरकारा जानो थांगासिनो दङ। BPF आ 25टानि बारा MCLA देरहानानै सरकार दागोन फैबाय थानाय 2025 मायथाइयावहाय। आरो बरगयारि बिथाङाथ' जोंनि सिनियर सासे दैदेनगिरि, बेबायदिथ' जेबो खोथा रायलायनाय जायाखै। आरो खाम्फा बरगयारि बिथाङाथ' दा BPF नि खामानिखौनो मावगासिनो दं आरो UPPL आव हाबनायनि खुनु प्रश्न फैयाखै। खारन UPPL आव जोङो बयबो नायदों, बयबो मिथिखायो जे UPPL आव माने राजखान्थिनि जेबो भबिसत गैखाया। दा बेनिखायनो जोंनि BPF दोलोआव थानाय रावबो दैदेनगिरिया UPPL आव दिनै हाबनाय नङा। UPPL निफ्रासो दोंनो VGDC chairman, सोरबा मेम्बार, सोरबा ब्लकनि लिडार, सोरबा माने गावसोरनि सेन्ट्रेल लिडार जोंनि BPF दोलोआवसो हाबगासिनो दंना। दा जोंनि BPF निफ्राय रावबो जोंनि दैदेनगिरिया दिनैनि तारिखआव UPPL आव थांनाय नङा। मानोना UPPL आ आरो माने जेबो भबिसत गैला, बिसोरो सरकाराव फैफिननो हानायनि खुनु सुबिदा गैखाला। खारन बिसोरो दिनै रायजो राजाफोरनो गावसोर खोथा होनाय बायदि मोनसेबो जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखिसै। दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना जेबो मावाखै होनना बुङो। बै बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुवा? बैयाव थानाय CIT खौ सोर लुवा? Bodoland university, CIT, medical college क'क्राझाराव थानाय आरो बेनिबायदि गोबां उदाहरन दङ। नोंथांमोननि पर्बतजरानि नैबे स्टेडियामखौ सोर लुवा? बेथ' हाग्रामा महिलारि सारनि समावनो जानाय ना। बैयाव थानाय गेस्ट हाउसखौ सोर लुवा? साब डिभिजना सोरनि समाव जाया? गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समाव जानाय। बावहाय थानाय मेडिकेल माने सोरनि समाव जाया? बेयाव थानाय माखासे माने स्कुलफोरा सोरनि समाव सरकारि जाया? गासिबोथ' जोङो नायबिजिरना नायोबा हाग्रामा महिलारि सारनि समावनो मावजोबखानाय, लुजोबखानाय। दा बेनिखायनो रायजो राजाफोरा आरोबाव फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारखौ नागिरदों आरो देरहागोना रोखा, सरकार दागोनाबो रोखा जाना दं जोंहा। दिनै पर्बत जिल्ला कमिटिनि आन्दाराव इउथ BPF आरो BSU जिल्ला कमिटिनि दैदेननायाव जयै मोनसे मिटिं खुंनाय जाहैबाय। गासिबो प्राइमारिफोरनि दैदेनगिरि नेताफोरखौ लानानै आरो फैबाय थानाय समफोराव जोङो सेन्ट्रेल कमिटि हिसाबै इउथ BPF बा BSU आ मा स्ट्रेटेजि लादों बा BPF आ मा स्ट्रेटेजि लानानै रायजोनो बेनिफिटनि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन BTC बासिनि रायजो राजानि थाखाय, बेखौ जोङो जोंनि कर्मिफोरनो दैदेनगिरिफोरनो फोरमायफैदों। जिहेथु बिथांमोना जोंखौ लोगो मोनबाय थाया, जोंनो ओंखायनो दिनै पर्बतजरा ओनसोलाव फैनानै बिथांमोनखौ बुजायफैदों आरो बे जोंनि जानाखि बुंनाय खोथा बाथ्रा मेसेज बेखौ जाहाथे गामि लेभेलाव रायजो राजानि खाथियाव लानानै थांनानै बिथांमोना बुजायहैयो, बेखिनिखौ जों खावलायफैदों। आरो जों बिभिन्न स्किम्स आसनि जेनेबा जुब BPF बा BSU हिसाबै BPF दोलोनि खाथियाव दिनै प्रस्ताब होदों, जायखौनाखि फैबाय थानाय BPF नि ट्राइनेल कनफारेन्स जागोन, बाहाय पास खालामनानै डिक्लेयार खालामनाय जागोन अपेनलि। आरो बाहाय गोबां सेंग्राफोरनि बेखार सेंग्राफोरखौ समाधान खालामनाय, जुबक जुबकथि अकलनि थाखाय बा सात्र सात्रिफोरनि थाखाय मोजांनि थाखाय माखासे बहुद स्किमफोर डिक्लारेसन होनाय जागोन। फैबाय थानाय समाव 2025आव BPF आ सरकार दायोब्ला सात्र सात्रि बा बेखार सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खामानि मावनायनि आसनि स्किम्सफोर, बेजों लोगोसे अमेन्सफोरनि बा बैसस्थ' मानसि बृद्धा बृद्धि बोराय बुरि बिसोरनि थाखायबो गोबां स्किमफोर डिक्लेयार होनाय जागोन, जायफोरखौनाखि जोङो फैबाय थानाय BTC इलेक्सनाव BPF दोलोआ। इलेक्सन मेनिफेस्ट'नि गेजेरजों डिक्लेयार खालामना रायजोनि खाथियाव लाना थांगोन। दा बेखिनि खोथाखौनो जों दिनै एडभान्स जोंनि कर्मिफोरनो प्राइमारि लेभेलनि जेसेबांनाखि कर्मि दं जिल्ला लेभेलनि बिथांमोननि सिगाङाव आगोल सावरायफैग्रोनाय जादों। दा बिथांमोनाबो दिनै गोबां खोथाखौ मिथिनो मोनबाय आरो बेखिनि खोथाखौ लानानै रायजोनि खाथियाव थांनानै बुंहैगोन। उत्सा जानानै जों बेखौ दिनै मिजिंथिदों दिनै मिटिंनि गेजेरजों। दा बे गासिबो माबायावनो जायो जायफ्रानाखि गावनि निति आरो आदर्शखौ हमथानानै लाखिनो हाया, सुबिदा बायदि सरित्रनि मानसि, बेबायदि मानसिफ्रा गावनि निति आरो आदर्शखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांनो हायो। बे साबाबिक राजनितियाव बे जातिय संगठनानो जा राजनिति दलनि सात्र संगठनानो जा बे साबाबिक आरो बे गासिबो दोलोआवनो थायो। दा रायजोआसो डिसाइड खालामगोन बेबायदि नेताफोरजों रायजोआ खारगोन नामा, निस्सय खारनाय नङा। माखासे नेताफोर थायो प्रत्येक दोलोआवनो, बे जोंनिल' अकल बिएसइउल' नङा, बे पार्टियावबो थायो बा जातिय संगठन एबसुआवबो थागोन जायफ्रानाखि एबसुखौ गारनानै गुबुन दोलोआव थांगोन। दा बिथांमोना गाव गावनि निति आदर्शखौ जुदि हमथानानै लाखिनो हायाखैबा सुबिदा बादि सरित्र जानानै जुदि दल बदलायो संगठन बदलायो, बेबायदि मानसिफ्रा सानसे रायजोनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन बे मोनसे सोंलु आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव बेबायदि सुबिदा बादि सार्थ बादि गावनि सुबिदानि थाखाय खामानि मावग्रा मानसिखौ रायजोआ उचित सिक्खा होगोन होननानै जों सानो। औ, दिनै जोंहा पर्बतजरा जिल्लानि बिएसइउ आरो इउथनि जिल्ला लेभेलनि मोनसे जथाय मोनसे जथुम्मा, आरो बे जथुम्मायाव जोंहा माने बिटिसिनि बारग' चिफ आरो जोंनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनो गोनांमोन, आरो बेवहाय बिथाङा मोनसे बिखेक माने मोनसे प्रग्राम थानायखाय फैनो हायैनि आंखौ फैनो होनायखाय आं फैदों, आरो फैना जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंहा जथेस्थ' बिएसइउ आरो इउथनि जोंहा गोदान जोलैफ्रा बेवहाय नुजाथिदों, आरो बेजों लोगोसे गोबां गारजेनबो जोंहा लेंहाबाबो फैदों, माने जोबोद गोजोननाय मोनबाय। साहा बागानखौ गायनोसो नांगौ, साहाखौ गायनायाव जोंहा गोबां मानसिया एमप्लयमेन्ट मोनो, बेनिफ्राय बिटिसिआ टेक्स मोनो, भारत सरकारा टेक्स मोनो, आरो बेखौ सिफायोबा बे माबा सरकारनि खामानि जाबाय। जोङो बिपिएफआ फैगौ 25नि जिथु निर्बासन, बे निर्बासनाव जोङो जोंनो सरकार दानो थाखाय जिखिनि नांगौ बेनिख्रुइबो बांसिन जोङो एमसिएलएफोर देरहाबोनानै जोङो बिपिएफ हान्जायानो सरकार दागोन, आरो सरकार दानायनि उनाव जोंनि बिटिसि ओनसोलनि जिखिनि मावनो गोनां खामानिफोर जों बेफोरखौ जों मावफुंसारजोबगोन। बिटिआर दफा, बिटिआर सुक्तिनि जिखिनि दफा बिथांमोना बेखौ मावफुंनो हानांगौमोन दासिम, खिन्थु मावफुंनो हानायखौ जों नुवाखै। आरो लोगोसेनो माखासे जिखिनि दफा दंमोन एनेक्साराव होनाय, बेफोरखौथ' जोङो जाला होननानै मिथिगौ, केन्सेल जाजोब्बाय होनना मिथिगौ। जेरै बरमायाव जानो गोनां central university, Upendranath Brahma central university, चिराङाव जानो गोनां north east institute of health and medical sciences, बा थिग बिदिनो रेल कच फेक्टरि, आरो गोबां बिदिनो माने अनुस्थानफोर, भैरबकुन्द'आव जानो गोनां ट्राइबेल इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास, आरो बेजों थाफानाय जेसेबां एनेक्साराव दंमोन बिथांमोननि, बेफोरखौ जाला होननानै जों इतिमধ্যे मिन्थिगौ, आरो बेफोरनि तथ्यखौ जोंनियाव मजुद दङ, माने बेफोरो जानायनि लामायाव गैला। बे मोनसे दुखुनां बाथ्रा, आरो बे खेथ्रआव बिथांमोनखौ जेबो जों बुंनायखौ नुवाखै आरो दाबो।